खुलुमबाय बे बड'लेण्ड निखां टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ क'क्राझाराव इउपिपिएल नि मावख'आव गुलि गावना गाग्लोबदों बड'लेण्ड निखां टेलिभिजननि एग्जिट पलआव महाजोतनि देरहानाय एग्जिट पल बादियै आसामाव फिन बिजेपि सोरखारा फैगोननि इसारा इन्डिया टुडेनि एग्जिट पल बादियै आसामनि बांसिन रायजोफोरा हिमन्तखौ गिबि मन्त्रि महरै मोननो लुबैयो 15 मेनि उनाव आसामाव कर'नानि थासारिया सुग्लायनो हागौ 2 आरो 3 मे खालि आसाम नाङै ड्राइ डे हिमन्त बिश्व शर्माया दिनै MMCH आव अक्सिजेन प्लान्ट बेखेवदों भारताव फैनाय आमेरिकानि नोगोरारिफोरखौ थाबैनो भारत नागारना हादर फारसे लिंहरफिनदों आमेरिका सोरखार इजराइलनि मोनसे जथुम मेलाव खारला खारसि सा 44 नि जिउ खहा आरो सा 50 नि बांसिन जोखोम मैयानि IPL मेचआव मुम्बाइ इन्डियान्स आरो दिल्ली कैपिटल्सआ देरहादों बलिउड एक्टर अजय देवगाना इमारजेन्सि मेडिकेल फेसिलिटिनि थाखाय मदद खालामदों बलिउड एक्टर जिम्मी सिरगिलआ कर'नानि प्रट'कल सिफायनायनि दायाव हमजाबाय दानिया आबुं रादाब विधानसभा बिसायख'थिनि भट साननायनि सिगां क'क्राझार जिल्लायाव बिसायख'थिनि हिंसा क'क्राझार जिल्लानि हालां बाजाराव थानाय लाइमोन इउपिपिएल दोलोनि मावख'आव सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावना गाग्लोबदों थांनाय हरनि जादों बे जाथाया जाथायनि बागै सुलुङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय हरनि 12 रिंगायाव सिनाय मोनै दुथांफोरा हालां बाजाराव थानाय लाइमोन इउपिपिएल दोलोनि मावख'आव हरखाब गाग्लोबो आरो थरथाम गुलि गावना खोमसियाव खारखोमालाङो नाथाय खाफाल गोनांदि बे जाथाया रावबो सुबुङानो जखम जायाखै बे जाथायनि हेंथायै पुलिस थानायाव एजारा होनानै नायबिजिरनो दाबि खालामदों इउपिपिएल दोलोआ मुख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि अलखद थासारिनि थाखाय सोरखारा हराव कार्फिउ होनाय समावनो दुथांफोरा इउपिपिएल मावख'आव गुलि गावहैनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिसिनि गाहाय आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आबो आसाम विधानसभा बिसायख'थिनि सायाव गुबुन हादरारि आरो ओनसोलारि मिडिया हाउस आरो एजेन्सिफोरा गावबा गावनि एग्जिट पल थियारि खालामनाय बादिनो बड'लेण्ड निखां टेलिभिजनाबो आलादायै एग्जिट पल थियारि खालामदों बड'लेण्ड निखां टेलिभिजननि एग्जिट पल बादियै आसामाव महाजोतआ देरहागोननि इसारा मुख'नो गोनांदि देग्लायनि बिसायख'थियाव कंग्रेस AIUDF BPF नि महाजोतआ मोन 87 मासि आरो BJP AGP UPPL नि मित्रजोतआ मोन 32 मासि मोननो हागौ गुबुन थाखोआव सावरायनानै मिथिनो हानाय बादिब्ला कंग्रेस 56 AUDF 18 BPF 9 CPIM 2 CPI 1 रायजो दलआ 1 खौ लानानै महाजोतआ गासै 87 मासि मोननो हागौ ओरैहाय BJP 32 AGP 2 आरो UPPL 2 मासिखौ लानानै मित्रजोतआ गासै 36 मासि मोननो हागौ आरो AGP एबा गुबुन 3 मासि मोननो हागौनि इसारा फैगौ 2 मे खालि आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट सानगोन भट साननायनि सिगां हादरनि माखासे हादरारि मिडिया हाउस आरो एजेन्सिफोरा गावबा गावनि मोनदांथिजों एग्जिट पल थियारि खालामदों मुख'नो गोनांदि मोननै हादरारि मिडिया हाउसनि सोलाय गासिबो मिडिया हाउस आरो एजेन्सिफोरनि एग्जिट पलआव आसामाव फिन बिजेपि सोरखारा फैगोननि इसारा होदों आज तकनि एग्जिट पल बादियै बिजेपि मित्रजोतआ 75 निफ्राय 85 मासि कांग्रेस महाजोतआ 40 निफ्राय 50 गुबुन 1 निफ्राय 4 इंडिया टुडे माइ एक्सेस इंडियानि बादियै बिजेपि मित्रजोतआ 75 निफ्राय 85 मासि कांग्रेस महाजोतआ 40 निफ्राय 50 गुबुन 1 निफ्राय 4 मासि टुडे स्टारनि बिबादिब्ला बिजेपिआ 70 दाजाब दानख' 9 कांग्रेसआ 52 दाजाब दानख' 9 आरो गुबुन लाथिख' दाजाब दानख' 3 ABPC भटारनि बादिब्ला बिजेपि मित्रजोतआ 58 निफ्राय 71 मासि कांग्रेस महाजोतआ 53 निफ्राय 66 गुबुन लाथिख'निफ्राय 5 NDTV नि बादिब्ला बिजेपि मित्रजोतआ 75 कांग्रेस महाजोतआ 50 गुबुन 2 रिपब्लिक CNX नि बादिब्ला बिजेपि मित्रजोतआ 74 निफ्राय 84 मासि कांग्रेस महाजोतआ 40 निफ्राय 50 गुबुन 1 निफ्राय 4 मासि TV9 नि बादिब्ला बिजेपि मित्रजोतआ 59 निफ्राय 69 कांग्रेस महाजोतआ 55 निफ्राय 65 गुबुन 1 निफ्राय 3 टाइम्स नाउनि बादिब्ला बिजेपि मित्रजोतआ 72 कांग्रेस महाजोतआ 53 गुबुन 1 मासिनि देरहागोननि इसारा होदों नाथाय आसामनि रायजो राजाफोरा सोरखारखौ बांसिन अनसायदों आरो बबे मोनसे दोलोआ जोबथा मिनिनायखौ लानो हायो बेखौ 2 मे खालार खालिसो नुनो मोनगोन
आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननाया गेजेराव सानैसोल'सै भट साननायनि सिगां इंडिया टुडे माइ एक्सेस इंडिया एग्जिट पोल बादियै बे खेबाव आसामाव फिन बीजेपी सोरखारा फैगोन मुख'नो गोनांदि आसामनि बांसिन रायजो राजाफोरानो गागि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि सोलाय डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्त्रि महरै मोननो लुबैदों होननानै माइ एक्सेस इंडिया एग्जिट पोलआ बुंदों माइ एक्सेस इंडिया एग्जिट पोलनि रिपर्ट बादिब्ला आसामनि 19% भटारफोरा सर्बानन्द सन'वालखौ फिन गिबि मन्त्रि मोननो लुबैयो नाथाय 20% भटारफोरा हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्त्रि महरै लुबैदों बेबादिनो 16% भटारफोरा लकसभानि एमपी गौरव गगৈखौ गिबि मन्त्रि महरै नागिरदों नाथाय आसामाव सोरनि सोरखारा फैमारो आरो सोर आसामनि गिबि मन्त्रि सायख'जायो बेखौ 2 मे खालारखालिसो मिथिगोन फैगौ 15 मे खालारनि उनाव आसामाव कर'नानि गिख्रंथाव थासारिया सुग्लायनो हागौ एबा कर'नानि गाग्लोबनाया गोख्रैथिया बाङाय जानो हागौ बे बाथ्राखौ बुंदों आसामनि सावस्रि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावस्रि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि थांनाय 10 सानाव आसाम सोरखारा कर'नानि हेंथायै जुजिनायनि थाखाय जाबादि खामानि मावदों बेखौ नायोब्ला फैगौ 15 मे खालारनि गेजेराव आसामाव कर'ना भाइरासनि अलखद थासारिया इसेब्लाबो सुग्लायगोन बबेखानि देग्लायनि कर'ना भाइरासनि स्ट्रेना एबा जोलैया गोदान आरो आलादा बेनिखायनो गावनि साननाय बादि जायाबो जानो हागौ होननानै सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों मुख'नो गोनांदि फैगौ 2 मे खालारखालि आसाम विधानसभा बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनाय सानखालि देरहानाय बिजाथिफोरा रंजानायजों रेलि आरो सुबुं थुबुरमा जानो नाङा होननानैबो सावस्रि मन्थ्रिया खावलायदों आरो बेबादि रेलि खालामोब्ला आसामाव कर'नानि गाग्लोबनाया बांसिननो हागौ होननानैबो सांग्रांथि होदों 2 आरो 3 मे खालारखालि आसामाव ड्राइ डे फोसावदों आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननायखौ लोब्बा लानानै 2 आरो 3 मे खालारखालि रायजो सोरखारा आसामाव ड्राइ डे फोसावदों मुख'नो गोनांदि फैगौ 2 मे खालारखालि आसामाव विधानसभा बिसायख'थिनि भट सानगोन सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला 2 आरो 3 मे खालारखालि ड्राइ डे फोसावनो थाखाय आसामनि एक्साइज बिफाना रायजोनि गासिबो जिल्ला बेंगिरि आरो महकुमा बेंगिरिजों लोगोसे गासिबो जिल्ला एसपिनो बिथोन हरदों बबेखानि एक्साइज बिफाना जारि खालामनाय बिथोनलाइयाव फोसावनाय बादिब्ला जायफोर जिल्लानि सिङाव थानाय विधानसभा बियाबफोरनि भट साननाया 2 मे खालारखालि बेलासियावनो जोबनानै थाङो आरो बिसायख'थिनि फिथायखौ फोसावनो हायो बेफोर जिल्लायाव 3 मे खालारखालि ड्राइ डे जानाय नङा आसामनि राङारि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गुवाहाटी नोगोरमानि महेन्द्र मोहन चौधरी हस्पिटालाव अक्सिजेन जेनेरेशन प्लान्ट इउनिट बेखेवदों दिनै सावस्रि मन्थ्रिया बेखेवनाय एमएमसीएचनि अक्सिजेन प्लान्टआ सानसेयाव 0.9 मेट्रिक टन अक्सिजेन दिहुननो हागोन बेजों लोगोसे आसामाव गासै मोन 11 अक्सिजेन प्लान्ट जाबाय आसामनि मोन 11 अक्सिजेन प्लान्टफोरा सानसेयाव गासै 68.7 मेट्रिक टन अक्सिजेन दिहुननो हायो भारताव गिदिंनो फैनाय आमेरिकानि नोगोरारिफोरखौ थाबैनो गावसोरनि हादराव थांफिननो थाखाय आमेरिका सोरखारा खावलायदों बेनि गाहाय जाहोनखौ भारताव कर'नानि नैथि दोहौनि गिथाव थासारिखौ होनना बुंदों बे गिथाव थासारिनि थाखाय आमेरिकानि बायजोआरि बिफाना टुइटनि जोहै गावसोरनि नोगोरारिफोरखौ भारताव दावबायनायखौ बन्द खालामनो थाखाय बोसोन होदों लोगोसेनो जायफोर सिगांनो भारताव दंफैयो बेसोरखौबो थाबैनो भारतखौ नागारना थांनो थाखाय फोरमायना होदों बेनि थाखाय आमेरिका सोरखारा पेरिस एबा फ्रांकफर्ट जों जानानै थांनाय उरांखौ हगारगासिनो इजराइलाव दिनै मोनसे गिदिर जाथायनि खौरां सिगाङाव फैदों बे गिदिर जाथाया मैया थामहिनबा 29 एप्रिलाव इजराइलाव जानाय मोनसे जथुम मेलाव खारला खारसि जानायनि जोहै जादों द टाइम्स अफ इजराइलाव जाका रैखाथि हानजानि फोरमायनाय बादिब्ला बे खारला खारसिनि जाहोनाव खमैबो सा 44 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 50 नि बांसिन सुबुङा जोखोम जायो बे जथुम मेलखौ माउन्ट मेरनाव लाग अमर हलिडेआव खुंनाय जादोंमोन मिथिनानै मोननाय बादिब्ला सा 50 नि सा 20 आ गोब्राब हालोदाव दं बे गासै जोखोम सुबुंफोरखौ गंद हेलिकप्टार आरो दर्जन एम्बुलेन्सनि जोहै सफिदानि जिउ हस्पिटाल आरो नहरियानि गलगी मेडिकेल सेन्टाराव थिसननाय जादों होनना खौरां मोन्दों बबेखानि बे खारला खारसि जानायनि गाहाय जाहोनखौ दासिम मिथिनानै मोननो हानाय जायाखै मैया थामहिनबा 29 एप्रिल खालारखालि इन्डियान प्रिमियार लिग 2021 मायथाइनि 24 आरो 25 थि मेचखौ मोननै स्टेडियामावहाय गेलेयो फारियै फिरोज शाह कोटला स्टेडियाम आरो नरेन्द्र मोदी स्टेडियामाव गिबि मेचखौ दिल्लीनि फिरोज शाह कोटला स्टेडियामाव रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ मुम्बाइ इन्डियान्स हानजानि हेंथायै गेलेदोंमोन मुम्बाइ इन्डियान्सआ टसखौ देरहानानै बलिंनि थिरांथा लायो गिबि इनिंसआव रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ 20 अभाराव सा 4 विकेट खोमाना गासै 170 रान खालामो नैथि इनिंसआव फिन बायदि मुम्बाइ इन्डियान्सआ रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ होनाय 172 रान टार्गेटखौ 0.3 अभाराव सा 3 विकेट खोमाना 170 रान टार्गेटखौ आबुं खालामना देरहानो हायो मुख'नो गोनांनि मुम्बाइ इन्डियान्स हानजानिफ्राय क्विन्टन डि ककआ हारसिङैनो 50 बलाव 70 रान बुथुमो आरो बे मेचआव मेन अफ द मेचखौ बिथाङानो मोननो हायो
दासिम मुम्बाइ इन्डियान्सआ 6 पॉइंट्स आर्जिनानै पॉइंट्स टेबलाव ब्रैथि फारिलाइयाव थाहैबाय। मैयानि नैथि मैच एबा सोलिफु सिजननि 22थि मैचखौ अहमदाबादनि नरेन्द्र मोदी स्टेडियामाव कलकाता नाइट राइडार्सआ दिल्ली कैपिटल्सनि हेंथायै गेलेदोंमोन। दिल्ली कैपिटल्सआ टसखौ देरहानानै बलिंनि थिरांथा लायो। कलकाता नाइट राइडार्सआ गिबि इनिंसआव 20 ओभाराव सा 6 विकेट खोमाना गासै 152 रान खालामो। ओरैहाय दिल्ली कैपिटल्सआ 16.3 ओभाराव सा 3 विकेट खोमाना 152 रान खालामना देरहानो हायो। दिल्ली हानजानिफ्राय पृथ्वी श'आ हारसिङैनो 47 बलाव 11 खेब 4 आरो खेब 3 सिक्सार्स बुनानै गासै 82 रान बुथुमो आरो बिथाङानो मैन अफ द मैचखौ मोननो हायो। दासिम दिल्ली कैपिटल्सआ 10 पॉइंट्स आर्जिनानै पॉइंट्स टेबलाव नैथि फारिलाइयाव थाहैबाय। कर'नानि नैथि दोहौनि अलखदखौ नोजोर होनानै बलिउड एक्टर अजय देवगनआ आवगायबोदों। बिथाङा फिन कर'नाजों नाख्रेबजानाय सरासनस्रा सुबुंफोरखौ मदद खालामनो थाखाय थांखि लादों। अजय बिथाङा शिवाजी पार्कआव मोनसे इमारजेन्सि मेडिकेल फेसिलिटिनि थाखाय मदद खालामगासिनो। बीएमसीआ शिवाजी पार्क हानजा भारत स्काउट गाइड हलखौ 20 नि कोविड-19 नि सेन्टार खालामनो थांखि लादों। बेवहाय अक्सिजेन सिलिन्डार आरो बेनि अनगायैबो गोबां रोखोमनि सुबिदा थागोन। बेनि थाखाय अजय देवगनआ गावनि समाजारि गौथुम एनवाई फाउन्डेशननि गेजेरजों बीएमसीनो रांखान्थियारि मदद खालामनो थाखाय थांखि लादों। कर'ना महामारिनि समाव पान्जाबनि लुधियाना जिल्लानि थासारिया दायो जोबोर गाज्रि। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बलिउड एक्टर जिम्मी सिरगालआ कर'नानि प्रट'कलखौ सिफायनायनि दायाव पुलिसजों हमजाबाय। बेनि सिगांबो मंगलबाराव फिल्म शुटिं खालामनायनि दायाव बिथाङा चालान दानजादोंमोन। दायो ससियेल डिस्टेन्सिंजों लोगोसे बायदि गाइडलाइन्सखौ मानियैनि दायाव जिम्मी सिरगालजों लोगोसे बिथांनि लोगो ईश्वर निवास, आकाशदीप सिंह आरो मनदीप सिंहआबो पुलिसजों हमजाबाय। बबेखानि पुलिसआ बिसोर गासैखौबो हमनायनि उनाव हगारनायनि थाखाय बेल होबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।